Halo लोगोफोर बे समाव आङो हाबा जानो फैदों नैबे न'खराव दा आङो सिगां नायनि ओंखाम ओंख्रि मोनोना मोनाखै आं नायनि आङो जोबोद गोसो जानानै माने लुबैनानै फैदों माने बोथोर गदायनि हाबा 2022 नि जोबथा हाबा आरोना बे समाव आङो सिगां हाबलांगासिनो दङ टां मोनजानाय स्लाय अमा बेदर नै आं गेट सिङाव दायो आं हाबलाङि औ देखायनाय बर'न नै वेलकाम होनदों हेपि होनदों बिनिफ्राय वेडिं होनदों नै हाबलांगासिनो दङ आङो हाबा सिङाव एसे होख्लायनि साला अमा बेदरजों सम बायदियै जाबायानो माने जानाय लोंनायनि लाहार फाहार फुरा हटेलावहाय खुरनाय जाहोनाय ओंखामनि आखाइ बेदरनि आलि होनो ना मा होनो जागासिनो दं लोगोफोर बोथोर गदायनि हाबा थारमाने 2022 बोसोराव जोबथा आरो बेनोना जोंहा बेनि बारै गैला टेस्टनिफ्राय गोदान जासिगोन बेखायनो 2022 नि जोबथा नैबे हाबायाव ओरैबायदि जागोन सानथामसोनि जाना लाखागोन अमाखौ दाउल' हायो आं लकेल हाबावसो औ दे होदो दे माने बोथोर गदायनि ओरैबायदि जागोन हेभि थारमाने ओरैबायदि गांहाबखादोंमोन गोबावसोमोन आरोना बेखौनो माने जानो बेस्थ' बिदिनो जानि आं नै सफैगासिनो दं आंबो माने बेदरा सफैगासिनो दङ नै लाब्रा सफैबाय दालि होबाय आसार होबाय लाबोगासिनो 뭐라고? उदै गरम जासिगोन बानजोना आरो टाटार गोसा बोथोर गदायनि हाबाथा बा जानोबो बिराद गोथाव संदों बिराद टेस्टि Hey, you don't like it, Lara? हारामिसमोन नागारा मोजां माबायदि मोनदों दा हाबा जानायलाय चीटिंग करता है तू गोसो गोजोन मोनदों दा खिन्थु बाख्नायथावलै बोथोर गदाय एन्जेल थाफानाय बायदि मोनदों गोसोखौ नों हाबा जानायसो बायदि मोनदों नामा थाफानानै जोगोनार बायदि मोनदों ओइ बाख्नायनाय आं माने नैबे बोसोराव हौवा गोदान हिनजाव गोदानखौ आं गोसोनिफ्राय बाख्नायदों 2022 नि जोबथा हाबा मोजां जाहोनायनि थाखाय ना बिराद एसे गोदान मोनगोन 22 आव जोबथा हाबा जाहोनायनि थाखाय साबायखर बिदिनो लास्ट जाहोनांगौ ने माने नैबे 2022 नि जोबथा नैबे बोसोराव हाबा जादों आरोना गामियाव बजा फैदों नै आङो मैदाम दंखायो नामा सिथ'सालै नेक्स्ट बुजि सिथावदों आखाइ गोबांनिसो नामा आखाइ गोबांनिसो ना जोबथा बोसोरनि जोबथा हाबा जानानै मोजां मोनदों दा साबायखर गोबां जादों जोबोद बिदि गदाय जाहोनांगौमोनलै हाबाखौहाय मिस्टेक जाबायना माने जों हाबा जानायसो रेस्ट लादों एसे बोथोरनि जोबथा गदायनि एसे बिराद इन्टारेस्ट मोननानै मा गोसोआव रंजानायजों रायलायदों आरोखि ना माबायदि मोनदों माने बेखौ गोसोखाङोब्ला माने आं ओरै हाबा जाफिननो लुबैयो खिन्थु बारा बुदा बे समाव हिनजाव गोदान आरो हौवा गोदानखौ जिरायहोबाय आरोना गोजौ लिरनानै फुंजा उइथ ग्रिष्मा जिरायहोबाय थालिरफ्रा माने आशीर्बाद होबाय आरोना दै जाथों फिसा गोबां मोनथों बोथोर गदाय हाबा जाहोग्राफोर बिसोरो बिराद मोजांनो नुरा गोदानाखौथ' रायलायजाखाले नै बेखौ नायनानै नुथ'दे बेखौहाय लावगा हौवा गोदान फैबाय नामालाय हौवा गोदान बिदि मोनदों नाखानि फिलिबाय थाबाय नै सान्दा हाबा लोगोफोर दायो जोङो बे हाबाथिलिनिफ्राय आं थांनोसै माने आं जाखांबाय लोंखांबाय दायो आं न'आव थांनोसै जाबाय आरो बोथोर गदायनि हाबा ओरैबायदि खुगाजों सोलाय गन्थंजों सोलाय ओरैबायदि जाखाबाय दा बुंसै दा आरो जाखां लोंखां बिदाय लाखानानै आङो थांनोसै बाय नेक्स्ट भिडिअ' थाबै लोगो मोनगोन एसेनोसै लोगोफोर